khana 25 February kaisa organization TUIRPC ne khana je bon call khlaimani obon rugui gobang ma borok tini ano call khlaika khana no bon tamung ne ang srai kai sanani nayo je khana ni je bono TUIPC ara kono kubulja kore abo alada TUIPC ni no kaisa রাজনৈতিক দল বাই কুবুলজাক মানি পরেও ইখলাই রহজাক কাইসা অর্গানাইজেশন বড় সংখ্যা TUIRPC গা অমুনো তৈ বড় সারা ত্রিপুরানি গোबां मा जागावो गोबां मा बरक न ग्रिनाय हुग्रिनाय निनि आंध्र सभा गानिनाय राबाद बागानाय ट्राक्टर रिनाय अमतेनि गोबां मा बरनि थानि दरगास्त नावै आबो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रिवो के ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते अब SB ब्रांच रहजागो SB ब्रांच न होते अब निनि इनको ब्लॉगर रहजागो के ब्लॉगर हकैता बुं अब इनक्वायरिंग बरक आसल के डिटानिसदा माने सिलाय बेचबा खालायै फिरगै फायनाय को आदंदा आदंया आबनो इनक्वायरि खायनाय बागै रहजागो के आरन होते जखनते साइमान का जे बरक सिलाय बेचबा खायनाय आदंबा आदंदा एकायते अब वेरिफिकेशन हो एका अवश्यमिसे एके अमो नाय के गोबां मा जागा जे दरगास तरिमनि जागाव आं गोबां मा अरनि इनको बाय कक सालाय आं साइमाखा इनि जे आबो कोनो बाबे फेनो जे गोबां मा जे दरगास क्लाइमेट आबो रिमाया एके ताबुक जे खाना जे बन दाखौनाय र बरकंखा बरमनि थानि ओ नग रिनानि ट्राक टेननि बरक केबन थानि 500 केबन थानि 1000 केबन थानि 5000 अमते गोबां मा बरन थानि रां खुमजा एका ताबो बरो लुकुरक बाय ओ जे रान्ना हारजनाय बरक बाय प्रेसार खालाय दंखा एका अबनो कातिना बागैनो सरकार चिनो रिया अमुक खाया हने बर ताब खुनुना बागैनो खानानि जे बन ओ बन न किपिंगै ताबो गोबां मा बरक न बिब्रान तंगै था तामगै बिब्रान तंगै तंखा कैबा आबं खामो जे खानानि बन साबो कल खायका TUIPC दा खायका ना TUIRPC दा खायका जों स्राय के सानो नायो जारा सिलाय बेचबा खालाय फायनाय बरक जाहाते खायै खानानि बन्ट बरक कुबुलियामनाते जुदि बरक केबो कुबुलै कुनु प्रशासनिक बा पुलिस ने कुनु जिंजालो खलायखाय जामिला खलायखाय आबोनि बागै TUIPC आबोनि बागै कुनु दायित्व नाहारग्ला के आबोनि बागै आं जतन न कबगो जों पीस नाय के आबोनि बागै आं जतन न कबगो जों पीस नाय जों शान्ति नाय जों ताबो फिरगै फायका सिलाय सबाय याकारे जों फिरगै फायका जों ताबो पीस नाय ताबो जों और डेमोक्रेटिक आंदोलन खायनानि गोबां मा वे तो गोबां मा लामा दं जोंसिनि दाबिनो इमप्लिमेन्ट खायाखै जों को आइननि आश्रय नेमान कोर्ट थांनाय मान एका आबोनि बागै जों वान सबबो दं इतिमध्ये इनको बायबो सालायजाखा तामनानि एडवोकेट बाय जों कमप्लीट सालायजाक दंखा निकाय आबोनि बागै आं खानानि जे बन के बन TUIPC नि के बा दं कुबुता कुबुलिनि साव एकाय ताय त्रिपुरा हास्तेव कसां खाय तंनानि बागै जतलुखौनो आं कबो हामबाय।